नैबे हाबाफारिखौ रामफलि प्राइमारिया गावसिनि थांनाय पिरियडआव जोंनि डिस्ट्रिक्टखौ लिंहरदों। जोंहा गासै क'क्राझाराव 14टा प्राइमारि दङ। बे प्राइमारि मादाव बे रामफलुलाबो मोनसे प्राइमारि आरो प्राइमारिनि थ्रुयैनो जोङो जोंनि समस्याफोरखौ मिथिना लायो। जेनेबा प्राइमारिफ्राव हानि माबा मोनसे गन्डगल जायोब्ला प्राइमारि डिस्ट्रिक्ट जनायहरो आरो डिस्ट्रिक्टआ बेखौ जोंनि सेन्ट्रेलनो जनायहरनानै सेन्ट्रेला गभर्नमेन्टजों रायज्लायनानै बेखौ फाइनाल खालामना होयो। दा जोंनि गेजेराव गोबां गुलाय गुजाय जायो। जोङो टाउनाव थानानै बा डिस्ट्रिक्टनि हेडक्वार्टार थानानै जोङो अनेक माबाफोरखौनो मिथियोबा समस्या जानायफोरखौ दा गावबागाव प्राइमारिया गावबागाव जायगायाव जानायफोरखौ मिथिनायखाय बिसोरनि दारै जोङो गासिबो बिथं खबर लानाय जायो आरो बिथांमोननिफ्राय मिथिनानै जोङो बेफोरनि समस्याखौ सरकारनो जनायहरनाय जायो। दिनै बिदिनो बे प्राइमारियाबो गावसिनि प्राइमारिनि मिटिंखौ लिंनायाव जोङो जोबोद खुसि डिस्ट्रिक्टआ फैनानै बेहाय बाहागो लानो मोनदों आरो जोंनि खोथाफोरखौ जों बुंनो मोनदों आरो ट्राइबेलफोरनो जोङो बेखौनो जनायनो मिथिहोनो जों सुबिदा मोनदों जे जोंनि बेलेन ब्लकआव गोबां मुस्लिम इनक्लुजारफ्रा इनक्ल'ज खालामनानै दङ। जों बेखौ दिनै BTCनि सिङाव थानाय सासे जोंनि सानजा क'क्राझारनि MLA बिथांबो दंमोन। बिथांनि दारैनो जोङो मिथिहोहरनो नाजादों जे जोंनि बेलेन ब्लकआव थानाय गासिबो हाखौबो जेन बे इलिगेलि थानाय मानसिफोरखौ आवग्रिनानै थानाय मानसिफोरखौ जाहाथे इभेक्सन खालामनानै बे हाखौ गिदिंफिननानै लानो हायो बा जोङो जोंनि बेलेन ब्लकखौ दोनफिननो हायो। दा जोंनि गेजेराव दाखालिसो जोङो कुसुतुलिनि जायगायाव 5000 बिघा हाखौ मुस्लिमफ्रा आवग्रिना दंमोन। बिनि मादाव इभेक्सन खालामनानै 2000 बिघाखौ जों मोनफिननाय जाबाय। नाथाय दाबो 2500 बिघा दंबावो। दा बे होखारनो थाखाय बेखौबो थाम थिम खालामगासिनो दङ। दा बे होखारनाय खालि जानाय हायाव जोंनि मानसिनो होफिनैयाव दा सरकारा गथायफिनैयाव बा सरकारबो गावसोरबो बाहायथ'यैयाव बे हायाव दा मुस्लिमफ्रा एसे हाबफिनबाय होनना खोनादों। नाथाय बेखौनो होनानै इभेक्सन खालामनानै जों मिथिनायाव सरकारा मोनबा बे कुसुतुलि हायाव बे 2000 बिघायाव मोनसे 10 बेटेलियननि हेडक्वार्टारखौ बसायहैनो नागिरदों। 10 बेटेलियन हेडक्वार्टारखौ बसायहैयोब्ला बेवहाय मुस्लिमफ्रा आवगायबोनो हानाय नङा बा आवग्रिनो हानाय नङा होननानै। नाथाय हायाथ' 2000 बिघा बिसोरनो 10 बेटेलियननो खुब होयोबाबो 1000 बिघा नांनो हागौ बा 1000 बिघा थाबावो आरो बिनि थाखायनो बिसोर मेडिकेल कलेजनि थाखायबो हा बिबावदों। दा बे हाखौ होगोन ना होआ बे जोंनि ट्राइबेल समनि सायावनो दङ सोनारनानै ट्राइबेल समआ बेखौ होनो होनब्ला होनो हागोन। नाथाय जोंहा मोनसे गोनो गोथो जानानै दङ ट्राइबेल समनि बे बेलेन ब्लकनि बे हाखौ खालि खालामदोंबाबो सरकारा दाबो बे हाखौ मालिकफोरनो होनो नागिराखै। मानो होनब्ला बे हाखौ गोबां बोसोरनि आगोल बिसोर फाननानै जादों। दा बे हानि अस्तित्वआ बुंनो थाङोब्ला गभर्नमेन्टआव थांबाय। दा बे इलिगेल इनक्लुजारफोरखौ होखारनायनि उनाव बे हाया खालि दंब्लाबो सरकारा दा बेखौ बिगोमाफोरनो होफिनैयाव जोंबो ट्राइबेल समआ गोनो गोथो जानानै थानांबाय। जाहाथे बे बेलेन ब्लकआ जोंनावनो थायो। बिनि थाखायनो जोङो बे 10 बेटेलियन हेडक्वार्टारखौ होयोब्ला बे हाया जोंनाव थाफिनगोन आरो मेडिकेल कलेज थायोब्ला बे हायाबो जोंनाव थागोन होननानै। नाथाय जों बेखौबो नुबाय जेब्ला मेडिकेल कलेज जागोन होनबा गासिबो मुसलमानफोरनो बासा लाजोबगोन गासिबो कलेजआनो बिसिनि बायदि जागोन बुंनो थाङोब्ला। अब्लाबो जों सिन्था खालामनानै दा बेखौ दा मथाबो होथ'वाखै गभर्नमेन्टआ नेगासिनो दङ। लोगोसे जोंनि बे सनापुराव बेहायबो गोबां सिमेन्ट फेक्टरि खालामना दङ। मोनसेया पुर्बान्चल सिमेन्ट फेक्टरि, मोनसेया स्टेट सिमेन्ट फेक्टरि दङ। बे हाखौबो बेलेन ब्लकनि हाब्लाबो नाथाय सासे मिकिर मानसिनि नामै हा बायनानै बिसोरो बे फेक्टरिखौ खालामगासिनो दङ। नामा बे मिकिर मानसिनि खिन्थु गासिबो हाखौ बे फेक्टरियानो बायनानै बे मानसिनो मा होदों मासाव ओरैनो 4000 ना 5000 बेथन होनानै बेखौ टिम लिडार बायदि लाखिना दोनदों। दा बेखौबो होबाय थादोंमोन 2 बोसोर 3 बोसोराव। दा बेखौबो होबावला। मानो होनबा बेयो लेखा रोङा, फारसेथिंजाय जौ लोङो, फारसेथिंजाय बे फेक्टरिनि सोमोन्दै बा इन्डास्ट्रिनि सोमोन्दै जेबो मिथिया। बेनो नांगौ एसेल' बेथन आरो बेखौनो मोननानै बे खुसि जायोमोन। दा मोनैयावसो जोंनि बेखौ खिथानायाव जों दा ट्राइबेल समखौ नांनांगौ जाहैबाय। दा बेखौबो होखारनो रेडि जानानै थाखाबाय। नाथाय दाखालि आसाम एडभान्टेज 2.0 फैनायाव बे एभिक्सनखौ बन्द' खालामनाय जादों। नोंथांमोननि मिथिनायाव ट्राइबेल ब्लकखौ बेसेबांसो आवग्रिनानै दङ गुबुन हारिफ्रा? ट्राइबेल बेलेन ब्लकनि हाखौ दासिम जोंनि आखायाव मोननाय मथेब्ला दासिम 2,32,043 बिघा 2 काटा 6 लेसा मुस्लिमफ्रा आवग्रिना दङ इलिगेल इनक्लुजारफ्रा। बिथांमोनखौ होखारनायनि सायाव नोंथांमोना मा? बिथांखौ होखारनायनि सोमोन्दैथ' जोङो BTCजोंबो
रायज्लायबाय बिटिसिनो मेम'रेन्डाम होबाय नाथाय जेबो एक्सन जायाखै गभर्नमेन्टनोबो खिथाबाय गभर्नमेन्टआबो सम सम होखारनो सम सम बिदिनो मेजिस्ट्रेट होदों डिसि होदों बे होखारनायनि स्पेसियेल डिसि होननानै दाथ' खिन्थु जेबो मावाखै जों मावनायखौ क्रस जाबाय थायोबा जोंनि ट्राइबेलफ्रा रैखाथि मोनगोन नामा मोननाय नङा बिनि थाखायनो जों गिनाय फैदों आरो बे ट्राइबेल दंबा बिनि थाखायनो नांथाबा जों गासै आसामाव बे 62 लानानै 14टा ट्राइबेला नांथाबगासिनो दं 14टा ट्राइबेलनि मादाव जोङो गासै 22टासो संगठन दङ बेहाय 62आव राभा मिसिं देउरि सोब बिसिनि जातिनि स्टुडेन्ट इउनियन साहित्य सभा गासै नांथाबनानै जों 22टा दं दा आसामाव बे 22टा संगठन 62आनो नांथाबनानै थानायाव आसाम गभर्नमेन्टआ ट्राइबेल समनि खोथाखौ खोनासंनांगौ जायो आरो एसे दासान्दि बयबो खोथाखौ मानिबोगासिनो दं मावगासिनो दं आरो दा नोंथांमोननो सेक्रेट खोथाखौ बुंनांगौ जायो आसाम गभर्नमेन्टआ आरोबाव मोनसे गोदान माबा मोनसे लाबावदों ट्राइबेलनि हा हुखौ मारै रैखाथि खालामनो हानो ट्राइबेलफोरखौ गावनि जायगायाव जों मारै प्रटेकसन होनानै दोनबावनो हानो बिनि थाखायनो बावाखै बे दाखालि 2024आव मोनसे गोदानै प्रप'जाल हरदों जे माखासे एरियाफोरखौ लानानै जोङो ट्राइबेल गोदानै निउ ट्राइबेल बेलेन्स ब्लक दाफिननांगौ दा जों बिनि गेजेराव क'क्राझार टाउनावथ' फ्राय गैयानो क'क्राझाराव गैयानो एम एल ए सार होननाय बायदि क'क्राझार टाउनाव बे माबायानो बेलेन्स ब्लकआनो गैया ब्लकआ दङ ओरैनो नायगावथिंजाय ओमफ्राय माखासेथ' गैया दा जों बेखौ गोदानै सायख'फिननानै रेभिनिउ वाइसै रेभिनिउ भिलेज वाइसै ओमफ्राय सार्कोल वाइसै जों बेखौ गामिफोरखौ हरनानै मोननै बेल्ट आरो मोनसे ब्लक दानो थाखाय सरकारनो गथायनाय जाबाय दा बे जानानै फैयाखै जानोसैमोन दाखालि नाथाय जेला बे गभर्नमेन्टआ बे माबाखौ कागज पत्रखौ डकुमेन्टखौ जेला लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टआव फाथायहरो आरो बे लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनिफ्राय जेला खामानिया मा जाखो होननानै जेला मिनिस्टारा खबर लायो अब्ला खबर मोनबाय मा फाइलानो गोमाना दं बे फाइल गोमानाय लोगो लोगो आरो जोंनाव बिहरफिननानै जोङो बेखौ हरफिननाय जाबाय बिदि जाफुंनांगौ बे जोंनि क'क्राझारनिल' नङा समस्त आसामावनो गोदानै बेलेन्स ब्लक दानानै बे जोंनि ट्राइबेलनि रैखाथि होनो नाजादों आरो जोंबो बे सुजुगखौ लादों जे जोंनि बे साहा बागान दावलाबारि अनेक जाथिबो दङ बेहाय लागायलायथाय थेवबो जों बेखौ ब्लकआव सोनानै दोनो ब्लकआव सोयोब्ला ब्लकनि आयेन मथे बेहाय गुबुन मानसिया हाबफैनो हानाय नङा बा बेसाखना खालामनाय नङा जाय थाखाबायसो बिसोरल' हानाय बायदि जाहाथे जायो होननानै जों बेखौ ब्लकआव सोदों आरो माखासे ओरैहाय बेल्जिप जोंनि बे क'क्राझारावथ' गैया नालाय जेनेबा बागानसालि क'क्राझारि हाब्रुबारि थेङापारा बाथाबारि सथ' बाथाबारि सथ' आदाबारि बेफोर गासिबो गैजोबा आरो सरायखला अनेक गामियानो गैया आरो बेहाय जों बेल्ट खालामनाय जाबाय सालाकाथि लानानै गोदानै बेल्ट मोननै बेल्ट आरो मोनसे ब्लकनि थाखाय जों हरनाय जाबाय बेयो जाफुङाखैबाबो जानायनि लामायाव दङ आरो बेखौ थाबैनो गभर्नमेन्टआ लागोन बेखौ मानो होनबा केबिनेटआव सरकारा डिसिसन लाखानानै दङ